आं दायो फोरोंनो लादों दब्लायथि फरानि मुङा दब्लायथि कुइसन नम्बरा फरानि नामा कुइसन नम्बर 1 बेयाव कुइसना जाहैबाय मोनसे बर्ग दब्लायनि सोरगिदिं सीमाया 48 मिटार जायोब्ला बेनि दब्लायथिया बेसेबां जागोन थारमाने मोनसे बर्ग दब्लाय दं बे बर्ग दब्लायनि सोरगिदिं सीमायानो 48 मिटार बेखौ जोंखौ दब्लायथि दिहुननो अब्ला बर्ग होनब्लाथाय जों मा मिथियो मोनब्रैबो आखान्थिया समान जिखुनु हक बे सोंनायनि मावफुंथाय दिन्थिनायाव जों गिबियाव सलुसन लिरग्रोबाय सलुसन बेयाव मा होनाय दङ 48 सोरगिदिं सीमा अब्ला बेखौ खालामबाय जों सोरगिदिं सीमा समान 48 मिटार माने ये बर्ग दब्लायनि सोरगिदिं सीमा होनाय जादों बर्गनि खोथा बुंखानायखाय बेयाव बर्ग होननानै लिरनाय जायासै आरो एबार जों मा दिहुननांगौ दब्लायथि दिहुननांगौ दब्लायथि दिहुननो थांनायाव जोंनो आखान्थिखौ नांगौ आखान्थि मोनब्लासो जोङो दब्लायथिखौ दिहुननो हायो बेनिखायनो जोङो बर्गनि आखान्थिया बेसेबां गोलाव जों बेखौ दिहुननानै लानोसै अब्ला आखान्थि बर्गनि आखान्थि समान फर्मुलाया जाहैबाय जोंना 4 बाहागोनि सोरगिदिं सीमा बे फर्मुलाखौ मुखस्थ लानांगोन अब्लासो दिहुननो हागोन बर्गनि आखान्थि समान 4 बाहागोनि सोरगिदिं सीमा दा जोङो फज'नोसै बेयाव 4 सोरगिदिं सीमाया जोंना होनाय दङ 48 मिटार 4 जों 48 खौ राननांगौ एबा दाननांगौ दानोबा जों मिथियो 4 सानजाब 1 4 सानजाब 2 8 तारमाने 4 सानजाब 12 48 अब्ला जों मा मिथिगौ बर्गनि मोनसे आखान्थिखौ जों मोनबाय 12 मिटार बर्गनि आखान्थिया 12 मिटार जाबाय अब्ला जों दा मा दिहुननांगौ दब्लायथि दिहुननांगौ दब्लायथिया बेसेबां दब्लायथि दिहुननो थांनायाव जों आरो गोदान मोनसे फर्मुला दिहुनबावनांगोन therefore बेनिखायनो दब्लायथि बर्गनि दब्लायथि समान बिनि फर्मुलाया जाहैबाय जोंहा बर्गनिया आखान्थि सानजाब आखान्थि नङाबा आखान्थि स्कुवेर लिरबाबो जायो आखान्थि बर्ग आखान्थि माने बे जाहैबाय फर्मुला अब्ला जों दा बे फर्मुलाखौ मुखस्थ' लानांगोन बर्गनि दब्लायथि समान आखान्थि स्कुवेर तारमाने बर्ग आखान्थि मोननै आरो सानजाबनाय अब्ला आखान्थिखौ जों बेसे मोनखो 12 मिटार होनबाथाय बेखौ लिरबाय जोङो 12 मिटार दाना बेयाव ब्रेकेट होनानै स्कुवेर दङना बेखौ लिरबाय बेयो मा होननाय जादों 12 मोननै सानजाबनाय होननाय जादों अब्लाथाय जोङो मा मिथियो 12 मिटार सानजाब 12 मिटार समान 12 सानजाब 12 144 जायो नोंसोर सानजाबनानै नायबाबो मोनगोन मिटारजों मिटार स्कुवेर आरो नङा बर'नि लिरोबा बर्ग मिटार इंलिसनि लिरनानैसो मिटार स्कुवेर बेनि सलुसना बेनो अब्ला जों मोनबाय 48 मिटार सोरगिदिं सीमा गोनां बर्ग दब्लायनि दब्लायथिया जाहैगोन 144 बर्ग मिटार माने मिटार स्कुवेर एसेनोसै